एन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय दा हथारखरि भिडिअ लाबोदों होननाया आङो फेसबुकाव दानिसो नुदों भुमिका आगैजों एन्टारटेनमेन्ट आगैजों ओमफ्राय बिनि एन्टारटेनमेन्टनि बिसि आगैजों एन्टारटेनमेन्टनि बिसि आगैया जे फेसबुकाव गावनि माबायै हगारना होदों एन्टारटेनमेन्टजों भुमिका आगैजों गोबालायनानै जौ लोंनायाव फट' लानाय बे फट'खौ आं हमनो हायाखै गोदोनि सेंग्रा टाइमनि ना दासो हाबा जाखांनानै लानाय बेखौ आं होननो सानदों आरो जेनेबा नों सेंग्रा टाइमाव लानाय मोनबा सेंग्रा टाइमाव लानायबा जेबो नङा आगै एन्टारटेनमेन्टनि हिनजाव आगै जेबो साननो नाङा सेंग्रा टाइमावथ' बयबो बिदिनो जाखायो जेनेबा लोगो दोगो ओमफ्राय खिन्थु हाबा जाखांनानै लादोंबा बे हले एसे प्रब्लेम जाबायना भुमिका आगै मानो होननानै बुङोब्ला रावनिबो हिनजावा गावनि फिसायखौ गुबुन हिनजावनि बेबायदि मोदोमाव आखाइ होनायखौ रावबो मोजां मोना मिथिबायना जोंबो मोजां मोननाय नङा आरो भुमिका आगै आं नोंखौबो होननो सानो नोंनि फिसायाबो नों बेबायदि गुबुन हिनजावनि मोदोमाव आखाइ होनाय जौ बथल नुलायलायनाय बेबायदिबा बेबो मोजां मोननाय नङा जानो हागौ नोंसोरो जेबो सिङाव सोमोन्दो गैलाया अब्लाबोथ' नोङो नुदोंथ' बेनोथ' सन्देह आरो दा नोङो जिबायदि जागासिनो दं बुहुमा सोरनिबा फिसाया सोरबा हिनजावखौ लानानै खारनाय सोरबा हिनजावा सोरनिबा फिसायजों खारनाय बेफोरबायदिया सोलिगासिनो दं बेयाव नों निस्सय नों सानखागोन बेबाबो आरो बे नुग्रोमोनाथ' डाइरेक्ट नोंखौ बेबायदिनो खनसेयैनो सन्देह साना बेबायदि पस्ट होनो हानाय नङा बेहाबो बेबायदि फिसायनि सायाव फिसायखौथ' बेबायदि असनमान खालामनो हानाय नङाना एथ'ग्राम फेमास मानसि जेनेबा एन्टारटेनमेन्ट आगैया जोंहा ओमफ्राय बिनि बिसियादि बेबायदि पस्ट होनो हानाय नङाना खेबसेयैनो माबा मोनसे एसे सन्देह सानबोदों जानो हागौ नोंसिनि गेजेराव सन्देह सानै सिमाया फार जानायनि उनावसो बे बेरफुसारदों आरोना बे फट'आ बेबायदि आरो आंनिबा आरोना आंनि नुहुरनायावबा बयनिबो बिसि बिराद दुखु मोनो आगै बेबायदि गुबुन हिनजावजों नुयोब्ला बयनिबो हिनजावा आरोना आरो सन्देहजोंनो मोनसे न'खरा बायो दाथ' बे फटकनि थाखायनो जेनेब्ला भुमिका आगै बे एन्टारटेनमेन्ट बिसिनि न'खरावथ' दा दावरावाथ' जाखाबाय जानांगौ मानो थाखाय ससियेल मिडियायाव नोङो फिसायाबोथ' लाजिगोन बिसिया बेबायदि हगारना होनाय जेखन फिसायाबोथ' रागा जोंगोन बिसिखौ निस्सय दावराव दावसि जागासिनो दं बिसोरो दालाय मानो रागा जोङा जानो मानो राया जानो नोंसोर बेबायदि दावराव दावसि खालामनाङामोन आरोना सिरियैनो फोजोबनांगौमोन नांगौबा खोथाखौ गिदिराव थांनायखायसो बेबो सयज' हायैखायसो होदों जानो हागौ बेबायदि आरोना आं मोननै साइडनिबो नङा आं सानैखौबो बुङो नोंथ' होनदों आगै जेनेबा नोंनि फिसायासो लादों फट'खौ होननानै नोंबोथ' बे फट'खौ लानायनि सिगां एसे सानमोन ना मा जागोन बिनि हिनजावा नुबा मा सानगोन सन्देह साननो हागौ बेफोरबायदिथ' सानना नोंहाबोथ' साननो हानाय गोहो दं जेनेब्ला दे एन्टारटेनमेन्टआ लाबायानो दे नोंहाबोथ' साननांगौना आगै दानालाय दा मा जाबावनांगौ जाखो नोंसोरनो जा दं नुजोबखासिगोन नायलांबाय थादो फट'खौबो आरो कमेन्ट माबाफोरखौबो नायलांबाय थाबानो जाबाय एन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों फिसायजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसायजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसायजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो दा नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै दोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ हा आंनि गोसोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय जानला मोनला बेबायदि जाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु होनखायो आं सोबाहायजोबगोन आं मिथिबाय बुग्लिहैगोनसो खोथा गैखाया जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिथिबाय खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिथिबाय हिनजाव मानसि जोङो मिथिबायना गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय आंखौ बदनाम दा खालामखा मिथिबाय ना